हेलो लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना बयहाबो मोजाङैनो दं, बयहाबो मोजाङैनो बारग'लांबाय दं। आंहा दासान्दि जेबो ब्लग भिडिअ लाबोनो हाथ'वाखै लोगोफोर, बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। नोंथांमोना आं भिडिअ होथाराबाबो आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय। दिनै आङो आंनि नैबे हांसो गारांजोंनो दोंसे मेथाइ खननो होननानै लाबोलायबाय आरोना भिडिअ, माने ब्लग भिडिअ खालामनो हाया जाथारबाय माथो आंलाय। भिडिअ हगारनो हाया होननानै नोंथांमोना नायालासिनो थानाङा, नायलां, सापर्ट हो आरो बयबो लाइक हो आरो कमेन्ट खालाम। गोदानबा आरो मा खालामनांगौ नोंथांमोना मिथिखागौ, सापर्ट होलायदो अननानै। बिदिबा खोनासंलांदो आरो दे। नै मुंख्लंफोर सोरगोआव ना फाथालाव मिथिगौल' नोंसोरखौ, पुलिसनि गुलियाव जिउ गोमानांबाय। मिथिगौल' नोंसोरखौ, सुथुरनि आखायाव जिउ गोमानांबाय। गोसोआव बेसेबांबा दाहा गालांबाय। नै मुंख्लंफोर आबै आबौ आजौ आइ आफा सोरजिखानाय, हा दंमोन खरलबसे नोंसोरखौ फबनो। आबै आबौ आजौ आइ आफा सोरजिखानाय, हा दंमोन खरलबसे नोंसोरखौ फबनो। अना खाना गारहैजाबाय बुरलुंबुथुर दैमायाव, जानांबाय नोंसोर दिनै ना खासेव गोलेरनि आदार। नै मुंख्लंफोर दांनाय बिलिरनाय खांबोदोंमोन जोनोमगिरिया, आलो आलो देरबोदोंमोन अननायावनो बिमा बिफानि। दांनाय बिलिरनाय खांबोदोंमोन जोनोमगिरिया, आलो आलो देरबोदोंमोन अननायावनो बिमा बिफानि। बेसेबांबा मिजिं दंमोन फेलें जाबाय साननाय मानि बिमा बिफानि। नै मुंख्लंफोर सान अखाफोर दैमा दैसा हाजो बिफां लाइफां, साखि दङ दाबो नोंसिनि थाखाय। सान अखाफोर दैमा दैसा हाजो बिफां लाइफां, साखि दङ दाबो नोंसिनि थाखाय। बे उजियाव बावलांबाय जिउखौ नोंसोर बिमा जोनोम हादोरनि थाखाय। फोरोंलांबाय नोंसोर जोंनो हारि आरो हादोर सिबिनो।
ในมุงคลองเพอसरखौ पुलिसनि गुलियाव जिउ गोमानांबाय मिथिगौल' नोंसोरखौ सुथुरनि आखायाव जिउ गोमानांबाय नै मुंख्लंफोर